खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दायोथ' न'आव दंफैयो ओमफ्राय नै खोनाखादों जानांगौ बिराद खोरोमगासिनो दङ ओमफ्राय मोनायावथ' बिराद बारहुंखा फैबाय माने सोरांसि समावहाय आरोना कारेन्टथ' गैया जोंथ' जेनेबा हराव गरमजों उन्दुनोनो हायाखै आरोना बांद्राय मोजाङै ओमफ्राय गथ'फोरनाथ' बांसिन मानो होनबा बिसना खानाय सानाय सेस माने सिजोबनानै थादों आरोना ओमफ्राय बारहुंखाजों जानो बेराया जोंना इसे माबादों आरोना सिखारथ'वाखैनो बियो माने उन्दुनाया मोजां जायाखै होननानै उन्दुगासिनो दङ आरो बाट जोंना नै गथ' सानैया सिखारबाय ओमफ्राय गेलेगासिनो दङ आरोना बिसोरथ' फुंनिफ्रायनो दावराव ओमफ्राय दाबो नै अखा हागासिनो दङ थान्दा एसे आराम जाबाय आरोना बाट कारेन्टसो गैया माला फैगोनथाय सिजोबबाय दायो अखाया एसे थाइफ्रिगासिनो ओमफ्राय खोरोमगासिनो दङ आरोना थाजिम मोनबाय बिफां लाइफांफ्रा ओमफ्राय माइ बारिफ्रा अखाया हानांगौ बाट ना कारेन्टबो थानांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों आं देखायलांबाय थानोसै नै जोंना बेराया मारै जाखो नै दायो मोजां खालामनांसिगोन आरो बे जाहैबाय आंनि रुममोन जेराव आङो माने आंनि बुरा लाइफखौ माने सिख्ला समनि लाइफखौ स्पेन्ड खालामदोंमोन माने उन्दैनिफ्रायनो नङा माने एसे सिख्ला जानानैहाय आरोना नस्टालजिया फिल खालामफैयो आरोना फैबाथाय दायो र' दसे थानानैहाय साहा लोंनोसै बिबोनां आरो बिगुमै सानैजों दासिमबो सिखाराखै आरो थाथोंसै उन्दुथों एसे आराम खालामथोंसै न'आवहायथ' थाब सिखारनो गोनां जाखायो आरो हजोंबो आइमोना एसे मोजाङै उन्दुदों खोमा दिनैहाय अखाबो हानायजों माजों नङाबा जों थाब्लाथ' नै गथ'फोरनि थाखायनो थाब सिखारनो गोनां जायोमोन आरो बिसोरबो खस्थ'आनो एसे रेस्ट लाथोंसै आरामनो नै साथा हमनानै थानांबाय न' सिङावनो आयौ हमनोसो गावहा बाजानाय नङा बिसोर दाना बाजायालै बिराद जाथारबाय खामानि मावनो दिगदार न' सिङावनो थाबाय थानाय थिं सिङाव दायो जोङो मादैमोननि न'आव थांनो नागिरदों मादैया दाखालि अपारेशन जादोंमोन ना ओंखायनो बेखौ खबर लाथावथाव एसे बेरायहैनोसै गथ'फोरखौबो एसे बेरायहैनोसै न'आव थाबाय थानानै बायो बिसोरो ओंखायनो जोङो मादैखौ दसे खबर लानानै फैनोसै आरो दासो देलायनोसै आङो जेबो लागायनो मोनाखै फुङाव दुगैनायनिफ्रायनो आरो ब्लगबो बानायनो मोनाखै गथ'फोरखौ नायनायावनो बिराद बिजि जानांगौ जायो मा खालामनो उपाय गैया दायो ओमफ्राय बिसोरखौ देलायहोबाय बिबैखौ ओमफ्राय बिबैयाबो देलायनो मोनाखैनो देलायनायावबोथ' बांद्राय मा देलायनो जायो आङो माने रोङाबो बांद्राय बिदि मेकआपथ' रोंखायानो पन्सखौनो लायो आङो बे पन्सखौहाय मोजां मोनबाय आं बेखौ खनसे बाहायनानैहाय ओंखायनो बेखौनो लायो आरो जेबो जिनिस बाहायनो रोङा बाट ना जेब्ला माने आंनाव कलाबरेसननि थाखाय रिकुवेस्ट मेसेज फैयो अब्लासो माने आङो प्रडाक्टफोरखौ बायनाय जायो आरोना ओमफ्राय बे मा बाहायदों सिराम मोनसे आरोना प्लामनि सिराम बेखौ बाहायनानै नायनोसै ओमफ्राय नैबे जबाना आंनि फेभरेट आरोना बेखौबो बायलाबायदोंमोन आङो मानसिफ्रा एथ' देलायो ओंखायनो आंबो देलायनायनोसै होननानैहाय रोंबावा ओमफ्राय देलायनोनो मा जागोनथाय सिख्ला टाइमावथ' बेफोरखौ गैया लानोनो रोङाखै जेबो थाल लानो रोंखाया आङो माने गावखौ देलायनोबो मानोबो मानसिफोरखौ नुयोबासो लानांगौमोन जायो ओमफ्राय दा नै गथ' जानायनिफ्रायथ' जेबो देलायनोनो मोनखाथाराखै देलायनोनो मोना मानसि थाबासो आरोना बेबो मानसि थाबासो एसे देलायनो मोनगोन मानसि गैयाबाथ' गैला जाब्बा जुब्बा माने गथ'फ्रा ओरैबायदि माने जोंखौ गोदान गाननाय नुबानो मोनथिखायो आरोना अबावबा थांसिगोन बे होननानै आंखौ गोदान गाननाय नुबाय नालाय गाबबायनो आरो जों दायो नै फिथाइ बायनो नागिरदों एसे लांफानोसै बे सासेखौ दुस्थ'खौ मामाथ' बिराद सान्दुं दे बिराद सान्दुं मामा नै मा दङ बेयाव माखौ नांगौ साथाखौसो नांगौ बेनो पापा साथाखौसो नांगौ बेनो साथि লাগে बिराद साथि गरि লাগে दानावा नै ओरैनो होबाय नोंनो मामा नै ओरैनो होबाय दाय सुनानै जागोन दे नै थेंक इउ होन आबौखौ थेंक इउ आबौ होन दे थेंक इउ आबौ थुइदिबालाय बेखौ मा बुङो पाइनएपल नै सुनानै होनो नागिरदों नोंनो जानो हागोन आब'नोबो होदे एसे दे आब'नोबो आंगुरखौ ओरैनो होबाय ओमफ्राय बेनिसिमनो बे आंकोला दखानदारा दुस्थ' खालामबाय थाबाय नालाय आयु साथाखौल' जा दुस्थ' बियो दखानाव जेखौ मेखौनो बिगोन बियो मलफ्राव लांनो हानाय नङा आंथ' नोंखौ लांखाला दखानाव सेस दानाबा बे अरखौ जालांबाय
बिराद सान्दुं बिराद गरमथार आयु आयु कारेन्टआबो दासो फैबाय माने अबावबा बिफां लाइफां बायनानै माबादों जालायबाय गाबनाय मानाय र' जोब्बाय जाजोब्बाय बियो र' आबौआ लाबोदों मानि फाया नांगौबाथाय नांखागौ आयु नोंनि लादोंना सोरनि लादोंथाय आं उन्दैयाव जाम्बाबासोमोननो बांद्राय रायलायानोमोन आं आं बांद्राय रायलायामोन उन्दैयाव आं दावलेबमोननो आं देरनानैसो रायलायग्रा जादों नै बेनो जाहैबाय जोंनि खैराबारि टाउना बिफाया बामथ'नानै दङ जाथारला बिफाया सहायनो हाला दुस्थ'खौ ओमफ्राय सासेया बिमायजों दङ बोराबनाय स्टाइलाव दङ दानो गाबगोन गरम बान गाबगोन बियो नै गाबगोन दे एबार एलाय खुलिदो गाबहोबावनि र' मानि बांगाबो गुजनाया सिजोबगोन मामा आं हालासो गेलेनायसो उफ माने मेंजोबखायो फोरोंनाय बायदिसो बेनोथ' जोंथ' बिदि फोरोंथाराखैमोन बिसोरखौ हारसिंनो रोंलाजोबो सिजोबबाय दाइलेके मा खालामदा बिराद थारलै हाबजागोन आयै आं गिथ' हाब नोंनो अनथारोथ' माने जोङो आलासिफोर थांगोन नालाय साथा वाव थेंक इउ आबै थेंक इउ साथाल' नांगौ ना दा फरायबासो मिन्थिगोन बिसोरो जिनिसा मा हर बिबैनो हरदो इखौ मानसिखौ आं नोंथांमोननो मा होनलांबाय थादोंमोन नै टाउनखौ देखाय बुंलांनोसै बिसोरनो जोङो बे प्लास्टिकनि चिप्सआनो जा कुरकुरियानो जा बा मा दङ बेफोरखौ जोङो होआ माने बेखौ गथ'फोर दङ नालाय आलासिनि न'आव जेराव थांगासिनो दङ बिसोरनो लादों बिसोरनो जोङो होआखै आरो होनोबो नाङा गथ'फोरनो बियो गाज्रि आरोना देहानि थाखाय माने जों गिदिरफ्राबो जाबाय थायोबा गाज्रि आरो जोंनि देहानि थाखाय ओंखायनो बिदिखौ होनायनिफ्राय गोजानाव थानो नांगौ जेसेबां हायो औ पेकेट फुड आरोना जायखिजाया पेकेजिं फुडखौनो होखाथारनाङा आरोना माने नोंथांमोना गुगोलावहाय टाइप खालामनानै नायबा मिन्थिगोन मानि थाखाय होनो नाङा बिराद बेमार आजारबो जायो माने बेफोरखौ बिराद थावजों बानायनाय जायो नालाय ओंखायनो जेसेबां हायो नोंथांमोना न'आवहाय बानायनाय जिनिसखौ जाहोनो नांगौ आंबो ट्राइ खालामगोन जाहोगोन जेसेबां हायो बेफोर फुडनिफ्राय पेकेजिं फुडनिफ्राय गोजानाव लाखिनो ट्राइ खालामगोन आं गथ'फोरखौ आं नै उनथिंजाय हरनानै एसे फ्रि मोन्दोंमोन दायो नै सिगाङावसो फैयोनो बिफाजों बामसालायसिगोन दायो आं हालासो माने मा जागोन बिदि सोर गारि सालायनांगौ जाखो दे जों नै मादैमोननि न'आव सफैबाय ओमफ्राय नै मादैमोननाबो बिफां बायदों आरोना मैयानि बारहुंखायाव लामायावहाय मेल्ला नुदों जोङो बिराद बिफां लाइफां बायदों कारेन्ट थार जदों मारै जागोनथाय बिसोरथ' मोननाय नंथ'ला साननै सानथामसो फाहामगौ मानि बा मिथिंगायारि जाब्रबथाया बिराद डेन्जारथार आरोना गिलु बालुसो जोंहानि न'आवबो गोलैसिगौमोन खिन्थु खान्थाल बिफांनि थाखायनो बारग'बाय आरोना बै न' खाथिनि गय बिफाङा गोलैनानै होसिनदों आरोना बिबोनां उन्दैनो लाबोनायखौ नै बिगुमैयासो जाग्रोनोसै कियारा नै गुमैयासो जाग्रोबाय नोंनो लाबोनायखौ कियारा नायलाय गुमैया नोंनोसो लाबोदोंमोन ओमफ्राय जाग्रोबाय लाचिंचिंलै नै आरो बेहाय नै मा बिफां मोनथाय बेहाय गाम्बारि न' खाथियावबो गायजायाना गिदिर बिफां जों सफैबाय नै मादैमोननाव मादैखौ खबर लानो थाखाय दाखालि अपारेसन जादोंमोन मादैया बेखौनो जोङो खबर लानो फैबाय मानि प्लान्टआ मालाय नै जि गिदिर जाखादोंमोन मानि प्लान्टआ नै गोजौआवहाय फुरा जिरायदो नै मादैमोनहानि जोगोनारा जा गिदिर जादोंमोन नै जोंबो मोनजाहैबाय ओमफ्राय ओरैजायबो दंबावोसो नै जा गिदिर माने फेमिलि अफ 20 जानांनो हागोन बेखौ नै गिदिरथार बिस्रानिनोमोन आयुना हैनाया गिदिरथार बिरादनो ना जा गिदिरखा नै मासेनो थाइसे नै मालाय फाथैया बिफाङावनो मानलादों आरोना जा मोजांनो ओरैनोथ' गय बिफाङावसो मानला होयोना जोङो नै बियो बिफाङावनो मानलादों आरो फाथैया ओमफ्राय नै बेनि न'नि उनथिंजायनो दङ माइ गायग्रा फोथार आयु बिदि सान्दुङावथ' माइ गायनो बिराद खस्थ' खोमा ना मा गोजौ जाखो
दांनो लादों बे माबा गारियाव ओरै खालामनाया बियो आयु जोंहा जुदि बायसान्स माइ गायनाय जानायमोनब्ला बियोथ' पुरा माबा खागौमोन ने डिस्टार्ब खालामगौमोन गायहैलाबायगौमोन एकदम हाब्रुआवहाय आयु नाङा माइ गायगोन नेक्स्ट बोसोरनिफ्राय जोंहा माइ गायगोन माने गायखायो जों गायगोन आरो एबार गाया आं साहा हैगोन नांगौबा मावनानै जायाबा बोरै मोनजानो ने रायजोफोर मावनानै जाबासो मोनजायो मावो ओंखाम ओंख्रि सङो न' सिबो बेबोथ' मोनसे मावनाय ना आं माने माइ गायफेर मोनाखै आरोना बिराद मोजां मोनखायो गेलेनो आयु खेलायनांगौल' बेजों बिराद खुसि जायो आरो उन्दुनोबो ओंखारहांदों खोमा दहाय उन्दुदों बिराद गोबाव बियो लेलाय खालायबाय खानो होनबा बिराद मोजां मोनो दे बियो बिलाइ बिबार इस खुसियानो लाखा जाथ्रा इस खायनो बिफायानो बांद्राय अननानै अख्रा खालामबाय प्रिन्सेस पापास प्रिन्सेस जागासिनो बिसोरो बिजामादैखौ बुनांगौ देनां जानला मानला होनखायो नोंखौबो जुदि बुनाय मोनबा मारै जागौमोन दे बुनांगौब्रा दाय नुबाथ' बुनांगौ आंनिबाथ' होमबालाय पापा खोनासंनानै लाखादो दाय नुबाथाय बुदे बेखौ नै बेहा माजों गेलेदों प्लास्टिकजों जाया मामा बेखौ मा गेलेयो दा दाय जालायगोन होआबाबो बे खेबाव रिधिमाया नै बामजालायबाय बिफाजों मामा आयै दंमारोमोन नै माबा मोनसे आखायाव फुवाना खालाय सुदा थैखागोनसो बिलाइखौनो नुनो हाया बिसोरजों नै ओरैजायबो दङ सोमखोर माइ फोथार ओमफ्राय बेयावहाय एसे फिसा फुख्रि दङ एल साइजनि मा बेरायनो फैदों कारेन्ट गैयाबाबो बिदि बार थाबालाय मोजां बिराद मोजां मोनो आरो बिदि खालामबा बिसोरो इसोर आयौ आयु खुसि आरो बिदिबा खेलायनांगौल' गावसोरजों जा आराम बार बारदों मोजां मोनथारो बिदि बारावहाय थानो नै सिलिखा बिफां माथो बेलाय सिलिखा थायनानै दङ नै गोरलै नुदोंना नुवाखैलाय नै सिलिखा गोरलै थायदों मामा सिलिखा बिफां होनो दे बेखौ आयु मोजांथार ने फोथार खाथिनि बारा वाव सो प्रिटि बिउटिफुल बेखौबो नांगौ नामा गासिखौबो नांगौ दे नोंना इथिंबालाय दे बैथिं बे तानिशानि मामा रिधिमाना बैथिं थांबाय मामा ने वाव जा मोजां नुदों मा जाखो मामा मानो गाबदों हाग्रायाव गानो मोनैनि गाबदों बियो जाय एम्फौ दंमोन ओंखायनो गागाखै आङो नो गादो जिरायबावगोनसो हालाहां जाबाय हेपि 1 2 3 go गिदिर सहायनो हालिया जाबाय दा बेफोरनो बेबो हाया गाखोनोसै दं बे मैला मामा मैला लामासोना नै मोजां बेखौ होनो मोचौ सफैबाय जोङो न'आव ओमफ्राय नै सानैया दुस्थ' खालामगासिनो दङ एगेन माने मालायनाव थांबाथाय मैला खालामजोबनानै फैखाथारो आरोना ओमफ्राय दायो नै नाय बेहायनो जोगोनारखौ नोजोर जालायबाय बेहा तानिशा सेस दुलुनजोबगोनलै सयथिबो नालाय नाङा देखायनोनो बाथावना बिसोरजों जेखौबो बेखौनो संदो दे हाखावदो मामा आराम जिरायो मालाय जोंना आराम जिराया मावथिसो बिराद दुस्थ पामकिन होनो मामा बेखौ पामकिन जागोन ना नोंसोरबो मेंबाय नोङो फिसाफोरखौ गैला मेंनायाव थाबाय थाखायो दाना मेंगाखाला माने न'नि बायदिसिना खामानि मावनायनिख्रुइ माने गथ' सामलायनायासो मेंथावनासिन आरो ओंखायनो मानसिफ्रा बिदिनो जायो आरोना गथ'फोरखौ लाया खामानिखौनो मावगोन नांगौबा जायो आरो नै मा थिखोखो बियो आयो हाबाब नै हाथाया बखालि लाबाबो खारखुमागोनसो बखालिफ्रानो आरो मबाइल नायबाबो सिख' जायो होननानै बुङो नै अखा हादों बिबैया होबाय साथा सानैनोबो गंसे सेम नङाबा दानो बेखौनो बिनिखौसो नांगौ सिख'लायबाय थागोन नालाय ओंखायनो सेम होबाय आरोना बोरो सासेनाबो अखा हादोंना सान्दुं दुंदों अखा हादों तानिशा अखा हादों अखा दानाबा थाबाय थादो आरो बिदि जाय गिफ्ट होदों बेनो लाबाय थानांगोनहाय आंथ' मिन्थिया साहा लोंनानै
रायज्लायनानै लानोसै ओमफ्राय राजाया दायो न'आव थांब्रबनो नागिरदों आरोना माबा मोनसे जिनिस थाबोबाय गाबोन फैफिनसिगोन आरोना बेनि उनावहाय बियो थांसै शिलंसिम थांसिगोन आरो ओमफ्रायो दायो नै साहा लोंसै लोंनानैहाय हगार हरनोसै आरो बेखौ खिन्थु सिरि सिरिसो थांनो गोनां जागोन नङाबा सानैजों गाबनानै सेस खालामगोन जोंखौ नङाबा लांफादो नोङो सानैखौबो आं साननैसो रेस्ट लानोसै तानिशा थांनो ना साथायावसो रिधिमा थांनो ना आफाजों थांफादो दे दायो राजाया थांसिगोन रेडि जाबाय थांनो ओमफ्राय गाबोन फैफिननानैसो थांगोन दा शिलंआव मालायसो शिलं थांसिगोन मेघालयालै मेघालया थांसिगोन जोंखौ गारनानै आंबो थांफानो बिराद लुगैदोंमोन बाट मालाय बिनि खामानि नालाय थांनो मोनला आरो उनावहाय बेरायनोसै ज'नो आं जायगा नायग्रोनोसै ओमफ्राय बिसोरखौ लांसै उनाव औ मोजां रिजर्ट नायनानै फै खिन्थु दे रिजर्टआवसो थागोन हमस्टे या दायो बियो थांसिगोन ओमफ्राय गाबोन फैफिनगोन आरोना ओमफ्राय आङो ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनहा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय